नि थाखायनो आं बुंदो दा उदालगुरि रायजो आंनि लोगोआवनो थायो आंखौ सोंनो हाया नामा मोनाखै आंनो बुंनो हायो बुंब्लाथ' आं होना थाया होदोनो कोनो मते होना थाया आं बिलकुल सब मानसिफोर मोनगोन सिन्था खालामनाङा जुदि फांसे जुदि थालिर गायनानै जुदि फांसेयाव जुदि 1500 मोनोब्ला मथा मथि 200 गायब्ला बेसे मोनगोन नायना लानाय जोंनि मानसि गायाथ' बिनाथ खान्थाला जों दाबथिं खान्थाल होदों जों दा एबार এই बोसोर गायबानो फैनाय बोसोर थायगोनानो थायबालाय खान्थालखौ फाननानै जानो हायो ना हाया बहुत हेल्प खालामगासिनो दङ गय दङ गवाबो दं समफ्रें दंफां लाबना होदो मोजां मोजां गिदिर गिदिर जानाय आरो थालिराथ' माबाया खान्थालाथ' गोजा गोजा जानाय सिङाव बिदि माबाखौ लाबदो जिलिखौ लाबदो जों लाबनानै जुदि मोनसे प्लानाव जुदि आधा बिगा गायना लायोबा सारा जीवन फाननानै जानो हागोन गथ' गथायखौ फिसिनो हागोन सोलिनो हागोन असुबिदा जेबो गैलाना मानसिफोरा एकदम माइरं मोननाय थाखायनो रावबो खामानि मावनो लुगैया न'आवनो जानो हायो आरो सानसे थांनानै खामला मावना फैबाय फैसा मोनबाय जौ लोंना उन्दुना थायो बेफोरखौ जाखायाना निजिनि गथ'फोर दं गथ'फोर जन्म लानाय लगे लगे आं बुंदो फांथाम माथा दंफां गायनो होदा फुलि गायबोला जुदि गथ'आ जन्म जानाय लगे लगे गायबोला 18 बोसोर जानाय समायाव दंफां गिदिर जागोन लाल चन्दन अगरु बगा चन्दन बेफोरखौ गायबा गुफुर चन्दन गायबोला 18 बोसोर जाबा जागोन ना मिसर जागोन जाया बेखौथ' मथा मथि फाननाय समायावथ' मथा मथि कोटि थाखा मोनगोन ना कुनु असुबिदा फैसा मोनगोन ना बेफोरथ' खालामनो लुगैया मानसिफोर बेनि थाखायनो कमप्लिट आं मिटिंनि मोखाङावनो बुंबाय बेफोरखौ खालामबासो सोलिनो हागोन नङाब्ला सोलिनो हाया भबिष्यते दा जों ड्रागन होगासिनो दं साननैनि उनाव बा सानथामनि उनाव फैगोन ड्रागन जुदि थाइसेयावनो 300 मोनोब्ला मा नांगौ जोंखौलाय जुदि न'आव जुदि मथा आधा बिगा गायना दोनब्ला बे ड्रागन फाननाबो जाजायो मथा 6-7 मास ड्रागन थायो कुनु असुबिदानो गैया दाथ' 12 मास थानाय जाबाय कुनु असुबिदानो गैया जुदि क्लाइमेट थिग थायोब्ला असुबिदा गैखाया बेफोरखौ खालामनो हायो खिन्थु मानसिफोर एलेहुवा जालांबाय बेनि थाखायनो जों मेला बानायनानै मानसिखौ बुंगासिनो दङ बेनि स्मार्ट कार्डबो बानायगासिनो दङ जोंहा दा 50 लाखनि स्मार्ट कार्ड उदालगुरि तामुलपुर बाक्सा जिल्लायाव जों होदो आरो क'क्राझारावबो होदो दाबो क'क्राझारनि थाखायबो जों आरो दा 25 लाख हमना होबाय दा हमनानै इसोरबो मोनथोंसै स्मार्ट कार्ड थाब्लाथ' कुनु असुबिदा कृषिनि थाखाय कृषि मेलायाव मा जागोन दा किसाननि फैसा लानायनि असुबिदा सरकार फैसा होगासिनो दं लानो कार्ड गैया जोंहा जुदि कार्डा मोनब्लाथ' फैसाखौ मोनगोन ना 2000 मास मोनोब्ला बहुत जायोना बेनि थाखायनो जों सब फेसिलिटि होगासिनो दङ रायजोफोर लाबा जाबाय रायजोफोर सोलिबा जाबाय आरो भबिष्यते रायजोआ जेन दुखु मोननो नाङा जों बेखौ साननो प्रमद बर' सरकाराव जेन भबिष्यते मोजां सोलिनाय थाखायसो जों राहा लाना दङ बेनि थाखाय जों सेस्था लागासिनो दङ बेनि थाखायनो आं जेसे ग्राम सेबक दङ गामि गामि हाबनो होदो गामिनि मा नांगौ बेखौ रिकमेन्ड लानो होदो गामि बिनाय जिनिसखौ होनाय सेस्था लागासिनो दङ दाबो जों डिस्ट्रिक्ट अफिसार जे एडिअ डाइरेक्टर आंनि दङ जों अफिसाव सार्कुलार अफिसाव जनाय रायलायनानै गामि गामि हाबनाय मा प्रयजन दं उदालगुरियाव बेखौ जुदि होयोब्ला आं बेखौनो डिमान्ड होगोन रायजोनि रिक्वायरमेन्टखौ आं खालामगोन आरो गामि सेबकफोर बुंगासिनो दं गामि गामि हाबदो मा दङ मा जायाखै कमप्लिट साननो नांगौ नोंखौ मानो फैसा होदो मानो दरमाहा होदो दरमाहा लानानै न'आव उन्दुना थाबा जायाना गामिनि मानसि मिथिनो नांगोन मिथिबासो जुदि बेबायदि जुदि कमप्लेन फैयोबा बेखौ आं एगारा खिन्थु डाइरेक्ट सासपेनसन खालामना होगोन नङाबा बेखौ पेकाट खालामना होगोन आं थांनाय बाराव जा दैबाना बे दैबानायाव गोबां आबादनि खहा जादों बेफोरनि अनसुंथाइ माबाफोर होनायनि राहा दङ नामा थांनाय बोसोराव जिफोर मानसिनि जों मिलेटनि खेथि खालामनो होदों मा मिलेटआ जोंनो मनसेयावनो 800 थाखा मोनखायो दा मिलेटनि खेथि खालामदो नोंसोर सयाबिन खालामदो बिनि सयाबिन 1 केजि सयाबिनाव 100 थाखा मोनोब्ला खालामनो मानो लुगैयालै आरो मिलेटआ जुदि मनसेयाव जुदि 800 थाखा मोना मानो खालामनो हाया बिनि थाखायसो सिगां जों पिडि होबाय आरो जेसे गाज्रि जादोंमोन पिडिबो होबाय माइ जोलैबो डाबल होगासिनो दङ बेखौ लानानै खेथि मावनो होदो खेथियाथ' दा गाज्रि जादोंमोन दाथ' मोजां जाबायना खेथि नायनो मोजां लुगैबाय फिसाथ' एकदम गोसोआनो गाज्रि जादोंमोन आंहा अखा हायै समाव अखा हाबाय दा मोजां जाबाय खेथियाबो असुबिदा गैखाया दाबो दा वाटारमेलनबो दाबो सोलिगासिनो दङ थायगासिनो दङ दा समफ्रें जों फुलि होदो दा गिदिर गिदिर समफ्रें गायना लाबाथ' असुबिदा गैखायाना समफ्रें केजि लाबोनांबा 120 थाखा लायो मानो गायनो हाया सर बे एग्रिकालचारनि जुगै जे गोबां बेबायदि मोनसे आं बेखौ सानाखै एकदम गरिब मानसिनि हा दङब्ला आधा बिघा हा दङ मोननांगौ खारन गरिब मानसि उन्थिनांगौ दा गेदेरफोरनो दङानो जा थानायफोरनो फैसाथ' दङानो इसोरनो मोनना थायोबा उन्दैफोर मोनाबा गाज्रि जायोना बेनि थाखायनो डिस्ट्रिक्ट अफिसारखौ एकदम क्लियार आदेश होदो कमप्लिट मानसि मोननायनि अधिकार दङ बेयाव कुनु फिसा पार्टि नायनो नाङा खारन जोंनि सरकाराव जे बिपिएफ बा जायोबा बिजेपि इउपिएफ लादिफोर जेसे दङ बिपिएफ दङ इसोरबो मोननांगौ मोनब्लासो मानसिबो मोजां मोनगोन ना मानो परिवर्तन जाबाय নহ'লেবা য'ত পাম অইল খেতি কৰিম তাতে পানীৰ অৱস্থাটো নাইকিয়া হ'ব পানীৰ স্বচ্ছ তলত নাইকিয়া হয় তাৰ কাৰণে কিন্তু মই সেইটোত
আগ্ৰহ মোৰ নাই আৰু মই বিটিআৰৰ পৰা দিবৰ মোৰ ইচ্ছা নাই বৰ্তমান জল জীৱন আঁচনিয়ে গ্ৰাস কৰি পেলাব নেকি কোনটো জল জীৱন যে আঁচনি জল জীৱন আঁচনিৰ বৰ্তমান যিটো চলি আছে এতিয়া মই চাইছোঁ যদিও কিছুমান ছাকচেছ কিছুমান ছাকচেছ হোৱা নাই কাৰণ পানী প্ৰথমতে ওলালে এতিয়া পানী নাই তাৰ কাৰণে আমাৰ ইএম মহোদয়ে এইবিলাক লাগি আছে চাই আছে ধুনীয়াকৈ বিটিআৰৰ আমাৰ প্ৰমোদ বছৰৰ নেতৃত্বত চলি আছে তেওঁলোকে নিশ্চয় সেইবিলাক আকৌ বৰিং কৰাই পেলাই পানী উলিয়াই দিব স্যার বেলেগ লোকেছে নोंथां এনেখনে হাইजें होदो हालदि हाइजें हाजो गायबाथ' बिराद जायोना बिदि हाइजेंबो होदो टारमेरिक होदो मा उसुबिदा दङ जोंथ' होगासिनो दं मावनोसो नांगौ मावब्लाथ' फैसा मोनगोन उसुबिदा गैखाया नामा एकदम क्लियारलि आंहा जेसे मा नांगौ दा मालटा होदो हाजोआव जायो कमला नारें जायो हाजोआव लगायदो सब होगासिनो दङ कोनो होआबासो आं थायाखै दा इनि थाखायनो दा सिन्था खालामदो दा भुटान लिसु लाबनाय सेस्था लागासिनो दङ भुटान लिसुखौ लाबनो हाब्लाथ' मथा मथि फाननो बहुद फैसा नोङो नङा बुंनाय जेसे रायजोफोर आं रिकमेन्ड खालामगोन इखौ आं सोनो हागोन दानो मोनसे गुजरातनिफ्राय ट्रेनिं लाना फैदो आंखौ बुंबाय दादा इबायदि खालामबा थालिराव होनाय मुलि सय मास मोनसेयावनो बहुद गिदिर गिदिर जानाय मोनसे मुलि दङ इखौ लाबोनांगौ आं इखौ एग्रि जाबाय एग्रि जानानै बुंबाय दा इखौ जों लिरबायनो दा लिरनो नेक्स्टआव मास मोननै उनाव मोनगोन मोनब्ला थालिरावबा जिखुनु मेगनाव आरो जे फुख्रियावबो होयोबा मास मोनसेयावनो गिदिर गिदिर नाया जायो इबे खालामनाय मुलिखौ हरगोन जों दा सारमोना मा राननो थाखाय दा रानबायानो बहुद दं दा मात्र ड्रागना फैगासिनो दङ आरो बेसर फैगासिनो दं आलु फैगासिनो दङ दा ड्रागना मथा मथि जोंहा फैगोन 3 कोटिसो ड्रागन फैगोन ड्रागनखौ गायदो एकदम लकेल ड्रागन लादों जों जाबायबो इनिफ्राय जों 2-3 किल' आं जाबायबो इयाव ड्रागना बिराद गोदैथार मोजां पिंक कालार एकदम आरो इनि उनाव दङ मास्टार फैगोन मास्टार 7 कोटिनि फैगोन सब मानसि बुंदो दा खावलायबायनो मिटिङाव बुंबाय जे जेसे हायो मानसिफोरा हा लादो लानानै बेसर सारनानै फैसाखौ खामायदो आरो इनि उनाव आलु फैगासिनो दं आलुबो गायनो हागोन खिन्थु उदालगुरि आलुनि फेमास इनि थाखाय उदालगुरिबो जों होगोन थैंक यू